आंखौ माब्ला लांगोन जाखो नोङो आंनिनो बाथारबाय बुरिरि मोनलायथारबाय आं गावखौनो गाव रब्रा जाम्बि आं एसे थाखा खामायगोरनि जाम्बि जाम्बि होनबाय थायो बुरै जाबायनांगौ जाखो आंनो लाखागोन ना नोंखौलाय आंना लोगोफ्रा गासिबो मालाय हाबा जाजोब्बाय स्कुलनियाथ' सासेबो लोगो गैला आंना गासिबो हाबा जाजोब्बाय कलेजनियाबो जाजोबबावसैसो सानैसोल'सै आंनि लोगोफ्रा हाबा जाजोबनाय जाम्बि हाबा जानाया एथ' गोरलै नुदों आं गामियाव आंजों समान बैसो जानाय सिख्लाफ्रानो गैला नालाय गासैबो उन्दै उन्दै गोजाजोबसै बिसोरनो दा हाबा जानो ख्लांख्लांजोबबाव जाम्बि बिसोरखौ नुदों नों माबादि रायजो जादों माबा नाथुर जुनाय गुरनानै फाननानै जानांनाय माबा दैज्लां फैबा माइ गायनानै जानांनाय मेसें फैबा माइ हानानै जानांनाय बिदिखौ मोजां मोनो आरो नों सानफ्रामबो सानफा एफा बोथिफा मावनानै जानांनायखौ ओमफ्राय देनांबा मावनानै जानांनाय नङा आरो थारमाने नों बादिबा मावना जानांबाबो इसेबां माने खस्थ'यै मावना जानांनाय नङाब्रा आंनाव नों जाम्बिलाय थोद सानफ्रामबो बिदिनो जानला होननानै आंखौ थगायबाय थानांगोन नोङो आया जाम्बिया बुजियाखै एथ' बुजायबाबो हायाबा मा जाबावनो नोंजों खस्थ' मावनानै जानो हाथारगोनसै नों लाबा मालाय आंखौ मिथिखाबाय नों मिथिखानानै आंजोंनो सिथाबबाय थानाया दाना मानो हाबा जानाय ख्लां ख्लां जाबाय थागोन नोंलाय न'खरनि हालोदफोरखौ मिथिखाथारो नों जोंनिखौ बिदि होनबाय थायोबा गारजागोन बे आंजों बाराबा दे उन्दुलां दिनै नोंजोंबो जारलासो माबा एसेयावनो एसे दायसो जायो नोंजोंबाथाय ओमफ्राय नोंसिना आगैया रिजाल्टआ नायबाय माथो रिजाल्ट नुयो दिनै मा रिजाल्ट नुनांगौ दिनैलाय माथो आंलाय जेबो खौरां गैया मेट्रिकनि आरो मानि ए दा नायाखै जायो बे न'आव थांबासो मिथिसिगोन न'आव थांबा दा खिथाहरनोसै आं थांसै थ' आया बावदोंसो टाउनाव हाबलांफानांगौमोन आंहा एसे खरस लांफानांगौमोन ससे दोनलांगोर जोंखौ मा लायनांगौ जाखो दासोलाय मोनालायलांबाय आं बिदि होनना मिथिबा फैयामोनलै नोंजोंबाथाय थाबखौनो जाखाया बिदिनो आंहाबो दा सन्देहसो खालामजाखासिगोन मिथिखायो ओरैबा बिराद केर खालामखायो नामा नोंसिना मामिया दालाय सासे एरनासो होगासिनो दहाय नुलांखाबावनोसै सासेया ओरैबा सोर नुलांखो प्रियंका ना सोर नुलांखो दे थाब मा लायला आंहा मोनाथारबाय नै जाबायानो नै